মদানি মৃত্যু হয়েছে কিয়া পিকি আমার জবাব লাগে জবাব দিও জবাব দিও ইনকলাব জিন্দাবাদ আমার কবি ভাইবে লিখব আমার কবি ভাইবে লিখব কি নসলিব সুবিধা কোনে করিব তার কারণে জবাব লাগে জবাব দিও অতি অঙ্কার জীবন কিন্তু শ্রমিক সবাই হয়েছে তার অতি অঙ্কার নিযুক্তি প্রদান করো ইনকলাব জিন্দাবাদ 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 পিকি माने न'आवथ' जों साथामल' बिदा बिनानाव जों साथाम आदायानो जोंनि न'खरखौ नायबोजोबदोंमोन गासिबो दा बारे बारे बेयो जेलानो मोनो अब्लानो खामानिखौ दानना होयो जोंनि बिदाया जोंखौ माबोरै नायलांगोन बेनि टेनसनाव प्रेसार स्ट्रक जानो गोनां जाबाय खामानि दानजानानै जोंहा बेजों जेबो दुश्मन गैया खालि मोनसेल' हानि थाखायनो जोंखौ बेफोरबायदि आदाखौ खालामबोदों बारे बारे खामानिखौ दानबोबाय थादों खेबसे नङा खेबनै दानबाय बेयावनो सिन्था जानानै बियो प्रेसार स्ट्रक गोनां जानांबाय दिनै जोंनो न्याय नांगौ जोंनि न'खरखौ माबोरै सलायगोन जोङो दिनै बिदा सासेल'मोन बेनो नायबोदोंमोन दा जों बिब' बिनानाव मारै सलायलांगोन जोंहा जेबो गायग्रा फुग्रा हाबो बेबायदि गैया जों जालांनो हानाय राहा जेबो गैया जोंनाव जोंनो न्याय नांगौ जोंनो जाहाथे सानैनि गेजेराव सासे मोननानै जाहाथे जों न'खरखौ सलायलांनो हायो बेखौनो आङो रायजो राजानि सिगाङाव खुलुमनाय जासिहरबाय